खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनाया गावनि बिबानखौ एंगारनायनि उनावबो बांलादेशआव जानाय हिंसायारि सोमावसारनाया जोबनायनि लामायाव फैयाखै। सोरखारि साख्रिनि खथाखौ लानानै जानाय बे हिंसायारि जाथाया गोदान हिंसायारि जाथायनि फारसे आगान सुरदों। सोरखारि साख्रिनि खथाखौ लानानै सोमजिनाय हिंसायारि जाथाया हारियारि दाङाबाजि फारसे महर लादों। ससियेल मिडियानि गोबां भिडिअफोराव गोसारनाय बादिब्ला इस्लाम सुबुंफोरा हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौ गाग्लोबदों आरो हिन्दु सुबुंनि न'-बांफोरखौ गाग्लोबनायजों लोगोसेनो आइजोफोरखौ लांखारदों। हादोरनि दैदेनगिरिफोरनि लोरबां दैदेननायखौ खाबु लानानै इस्लाम सुबुंफोरा हिन्दु सुबुंनि सायाव गाग्लोबदों। बांलादेशनि बे हिंसायारि जाथाया भारत हादरावबो गोहोम गोग्लैदों, जायनि जाहोनाव भारतआ बांलादेश सीमा ओनसोलाव रैखाथि हानजाया गोख्रों नोजोर होदों। मिथिनो हानाय बादिब्ला बांलादेशनि बे हिंसायारि जाथायनि थाखाय धुबुरी जिल्लानि मोनसे हादरनाङारि मार्केटखौ सानथामनि थाखाय बन्द खालामदों आरो बांलादेशनि बे हिंसायारि जाथायखौ नोजोर होनानैनो धुबुरी सनाहाटनिफ्राय बांलादेशसिम मुवा बेसाद रोगाग्रा ट्राक गारिफोरखौ बन्द खालामदों कास्टम डिपार्टमेन्टआ आरो बेजों लोगोसेनो भारतारि रेलवे बिफाना बांलादेशसिम थांनाय गासै ट्रेनफोरखौबो बन्द खालामबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' हारिखौ गाज्रि रावजों सोंखारिग्रा प्रीतम ब्र'या निमाहा बिफिनबाय। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां क'क्राझार जेडि र'डआव थानाय डमिन'ज गलानि मेनेजार प्रीतम ब्र'या डमिन'ज गलायाव खामानि मावग्रा बर' सुबुंफोरनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसेनो बर' हारिखौ बायदि गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन आरो खामानि मावग्रा बर' सुबुंफोरखौबो मानसि लानानै बुगोन होननानै हुमखिबो होदोंमोन होननानै फोरमायथिदोंमोन खामानि मावग्रा सुबुंफोरा। बेनि हेंथायै क'क्राझारनि फरायसा आफादफोरा प्रीतम ब्र'यनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनायजों लोगोसेनो थानायाव बिनि हेंथायै गांसे एजाहारबो होदोंमोन। नाथाय दायो दायनिगिरि गाज्रि आखु दिन्थिग्रा प्रीतम ब्र'या निमाहा बिफिननायखौ नुनो मोननाय जादों। बेनि सायाव दायो मा राहा लागोन बेखौ उनावसो मिथिनो मोनसिगोन। गरेस्वरनि साखाथियाव थानाय अन्धेरिघाट खैराबारि फोनांजाब लामाया गोबां गाज्रि हालोदाव दङ। बेबादि लामानि गाज्रि लामायाव गामिनि आइजोफोरनि हानजाया लामायावनो फुख्रि बादि गोजौ गाहाय हाखर बादि लामायाव ना हमनो हानाय लामाखौ लानानै दुखु मोननायखौ फोरमायदों। बर' नदिजार गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला लामानि बेबादि गाज्रि थासारि जानायनि थाखायनो गोबां फरायसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरा अखा हाब्लानो दैजों बुंफबनायाव लामाना हाखर जेबो हमदांनो हाया जायो, जायनि जाहोनाव फरायसाफोरा गोग्लैनानै जोखोम जायो आरो बेबादिनो सासे आइजोआ जाब्रबथायजों जिउ खोमानोबो गोनां जाबाय। एमएलए एमसिएलएफोरा जोंनिफ्राय बिसायख'थिनि समाव भट लानानै देरहालांबाय, नाथाय जौगानायनि बिथिङाव गोसो होयैआ दुखुनांथाव आरो लामाखौ मोजां खालामना होनांगौनि थाखाय गामिनि सुबुंफोरा बिटिआर सोरखार आरो बिजेपि सोरखारखौ खावलायहरदों। क'क्राझार साइ स्टेडियाम गेलेग्रा फोथाराव जानाय दुरन कापनि जोलुर बादायलायनायाव बड'लेण्ड एफसिआ गिबि जोलुर बादायलायनायाव जेनदोंब्लाबो मैया बड'लेण्ड एफसिआ उरिष्या एफसिनि हेंथायै गेलेनायाव बड'लेण्ड एफसिआ उरिष्या एफसिखौ 2 गल सोनानै फेजेननो हायो। बिजनीआव इ-रिक्सा सालायनानै जाग्रा सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला इ-रिक्सा सालायगिरि माजाद आलीआ बिजनी रेलवे स्टेशनाव दावबायारिफोरखौ लानानै गारि सालायनायावनो गोमादोंमोन। मैया फुंनि समावसो इ-रिक्सा सालायगिरि माजाद आलीनि जिउ गैयि देहाखौ बिजनी आनन्द बाजार लामानि बेसरगावआव इ-रिक्साजों लोगोसे मोननो हादों। इ-रिक्सा सालायगिरि माजाद आलीनि जिउ खहा जानायाव सोरनिबा आखाइ थानो हागौ होननानै आमसुआ सन्देह खालामदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय पुलिसखौ आमसुआ दाबि खालामदों। बांलादेशनि गिख्रंथाव गाज्रि थासारिनि सायाव नोजोर होनानै मैया फुंनि समाव भारतनि बायजोआरि मन्थ्रिनि हांख्रायनायाव गासैबो दोलोफोरनि मोनसे मेल जानानै थाङो। बे गासैबो दोलोनि सावरायमेलाव बांलादेशनि थासारिनि आरो भारतआव बेनि गोहोम गोग्लैनायनि सायाव गुवारै सावरायलायो। बे मेलावनो बायजोआरि मन्थ्रि एस जयशंकरआ फोरमायथिदों दि बांलादेशनि थासारिया दायो जोबोद गाज्रि थासारियाव दङ आरो बेनिखायनो बांलादेश हादोराव थानाय सा 12-13 रोजा भारतारि सुबुंफोरखौ फिन लाबोफिननायनि गोनांथि दङ। बांलादेशआव सोरखारनि हेंथायै फरायसाफोरनि सोमावसारनायाव 300नि बांसिन सुबुंफोरा जिउ गोमानायनि उनाव शेख हासिनानि सोरखारखौ मासिनिफ्राय बोख्लायनाय उननिफ्रायनो भारत हादराबो बांलादेशनि थासारिनि सायाव नोजोर होदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।